तामुलपुर दखरा एबसुनि जोबथा सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो खुंगा 35थि बोसोरसालिया जथुमा जोबलांबाय। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबथा सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो खुंगा 35थि बोसोरसालिया जथुमाया सानथामनि हाबाफारिजों मुंख्लं फोथार पद्मा आनन्दआव खुंजाबाय। गेवलां मेलनि हाबाफारि बायदियै तामुलपुर दखरा एबसुनि आफादगिरि अजित बर'नि मानसि लाना सामलायनाय बे हाबाफारिखौ तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया बेखेवनानै होयो आरो एबसुनि फारसे बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बेजों लोगोसे गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्म बाहागो लानानै समाजारि बिथिं आरो सोलोंथाइ बिथिंनि फारसे बिबुंथि होयो। तामुलपुर दखरा एबसुनि सनाथि मायथाइ जोबथा फोरबोआव बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि बिथांमोनजों लोगोसेनो गोबां आलासिफोरा बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोबथा सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो दखरा एबसुनि 35थि बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारिखौ जोङो पद्मानन्दनि जि मुंख्लं फोथार बेवहाय सानथामनि हाबाफारिजों जोङो खुंनो लानाय जादोंमोन। डिसेम्बर दाननि 27, 28, 29 आरो दिनै फैयै फैयै बियो जोबथि हाबाफारियाव सफैबाय। जोङो माखासे हाबाफारि रनसायनानै बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जोङो जथुम्माखौ जाफुंसार खालामनो नाजानाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै बियो गेवलां मेल। दा बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो माखासे आलासिफोर हांख्रायदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्म सारा जोंनि गेजेराव नुजाथिफैदों आरो बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि जि मावबाय थानाय मावथांखिनि सायाव लोगोसे दुलाराय बर' माहारिनि आथिखालनि थासारिखौ लानानै माखासे रायजो राजानो जोंहा फोरमायनो गोनां दङ। दा बेनिखायनो मिरुनि जोंहा बिबानगिरि बिथांमोना फैनानै रायजो राजा बिथांमोनजों जोङो सावरायदों आरो बिनि सिगाङावनो जोङो जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जोङो फरायसा आफाद हिसाबै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बेखौ लानानै जोङो मोनसे फरायसा जथुम बेवहाय खालामनाय जादों आरो बे फरायसा जथुमावबो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफ्रा बाहागो लाफैनानै बे जोंनि जथुम्माखौ मोजाङै जाफुंसार खालामदों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बर' फरायसा बिथांमोनखौ लानानै जि गुन गोनां सोलोंथाइ आरो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बेखौ लानानै माखासे बाथ्राफोर फरायसाफोरजों सावरायलायदों। दा बेफोर हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जथुम्माखौ जोङो जाफुंसार होनो नाजानाय जादोंमोन आरो दिनै जाफुंसार महर मोनदों होननानै बुंनो हायो। बर' फरायसा आफादनि तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 35थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि जोबथा हाबाफारि दा बेखौ जोबोर गाजा गोमजायै बेवहाय सानथामनि हाबाफारिजों पद्मानन्द दालाय बर' फरायसा आफादनि सिङाव जानानै थांबाय। दिनै बेवहाय जि गेवलां मेल दा बे गेवलां मेलाव बाहागो लानानै जोबोर मोनसे गोजोननाय मोन्दों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जि ओंथि गोनां जि हाबाफारि बेवहाय जास्ट गेवलां मेलल' नङा जे गोग्गो सोलोंथाइ लानायनि थाखाय गोग्गो सोलोंथाइ दानायनि थाखाय गासैबो तामुलपुर दखरानि सिङाव थानाय फरायसाफोरखौ लानानै मोनसे गुन गोनां सोलोंथाइनि सायाव सावरायमेल लानाय जादों आरो बियो जोबोर बाख्नायथाव आरो मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि खामानि बे खामानिया जाथिनि फारसे जिहेतु आवगायलांगासिनो दङ आरो जाथिनि मोनफ्रोमबो खैफोदाव दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो गसंलांगोन बेखौ जों मिजिंथिदों।